गैलालै गय बागानानो हिनजाव लानो नागिरनाया थैख'लाजोब्बायसो। बागान नायफैनाय जाया माथो जायो फट' नायफैनांगौ। हिनजाव लानो नागिरनाया आंना गयजों बाइक बायनो नागिरनाया नै थैलाजोब्बाय रानलाजोब्बाय। मैदेरबो फैयोलै असायबसो खोमा गायसननांसिगोनसो। ओरैजायनानो बांसिन रानलाजोबदों ओरैजाय जेबो जायासैमोन जानायालाय नै ओरैजायबो बांद्राय थैयाखै गोसोम गोसोम जालाजोब्बाय बे साइडनानो नै रानलाजोब्बाय। ओरैजाय नै मद' आइ फाइनो फाइ खालामनो नागिरदोंमोन गय बागानखौ मा जाबावगोन गसाय बोरमायाबो हाबफैयो मोसौआबो हाबफैयो जारला जारला गैलासै गय बागाना थैख'लाजोब्बाय नै गायसनफैयाबा जाला गैलालै आंहा हिनजाव लानांगौआ गय बागाना बिदि जाना होयोबा रानलाजोब्बाय नै बे उनाव गायनायलै बेसो थैयाखै बिगुर सिगाङाव गायनाया सेस थैजोब्बाय। गैलालै गैला जारलालै बिराद गाज्रि गय थैबाय गायगोदानमोन रानलाजोब्बाय नै मा बिजनेस मावनानै जानो हानो बिदिबा खामानि गैया नै गया बेबो खामानि गैखाया नै गाफायलाजोबनांगौलै गय बिफांखौ जाथारैखौ बेबो जाला नै गय नायनो लिंबोफादां बन्दुखौ गाबोन गय गायसननाय सावरि लेंसैलै नोङो बुन्दुमोनखौ गिसिनि गोराननि दाउ बयलारनि नङाबा उफाय गैला गय गायसनदरायाबा खालामनो रोंबासो मोजां खालामनो रोङाबा गाज्रिलै बागानफ्राबो मैदेरबो डिस्टार्ब खालामोब्रा जा बायदि मैदेरबो फैबाय थायो बोरमा मोसौबो जायो बिजौ थैख्ल'जोब्बाय सेस जायै जायैनो जालानो बेबो फांसे जाबावला लाम थैबाय जायखिया थैबायलै 100 दालनि बारा थैबाय जाला बियो 100 दालनि बारा जाला गायनांगौआ हाग्रा बारि हाय फाय थांलाजोब्बाय नै बिथांना हिनजाव लानांसिगोन बिथाङाबा बिथांनाबो गय बागान दं नै बिथाङा हिनजाव लासिगोन गय थाइबानो फोसाबफैदों बिथाङाबो थाम्फै दं फाग्लासो जागोन थाम्फैनि बागानसो थोस बाय गान्जा बिफां थानायबा पुलिसफ्रानो जेव जेव फैसिगौ जोंनि गान्जा फाग्ला जाला जोबसिगौ हर बिरियावनो सुट लागायना हर सेबनि बिएबो पास खालामनो हालाबा गय बागान खालामलाबायनानै थायाबानो ओरैनोसो बिए फरायलाहैदों जावलिया गैया बिथांना जाङिया दाम गोसानिगोनलै हनै नहां नहां जालायदों नामखौबो नुवासै जाङिनि नामखौबो
Biru. Biru dah kembang. Aku kan dia siap ni. Kan dah bukan wali asal ni. Kan dah bukan wali. बिथाङा गय बागान नेग्रायानो बिगुरा बिरिसो सोबखुमागासिनो गयनिया गय बागान नायनो लाबोफानाया बिरिसो सोबनानै सेस खालामो नायनो दाबावलै सिख्लाफोर जोंहेल' 5-6 बोसोरसोनि उनाव माहाजोनसो जासिगोन फरथुनारसो लागोन फरथुनार बाल बे गय बिफाङा देरनानै थाइजोबबा बबे बिगुर खिबु गोजौ बाइक बे गनथा लागाय बौथायालै सिखायानो नै बेलाय एसे बायगोन बियो खेल मोनथोना दानफायनानै लालै आसोल जा फ्रेस गय बिफां नै बिदिया मस्थान नैबे फुथु जाखाबाय ओरैलाय गुदियाव रानलायबावनाय दै हायाबो गोदैजोबो फाग्ला अखा हानायावलाय गुरै जाखागोन गिगा जाबाय फैलाय बेबो गिदाबावसो नुगासिनो फैबासो जासिगोन बै फांसे लावबाय बावबो गायसनजोबाबा जाबावसिगोन हाजिरा होनाया लस जागोनलै हाजिरा होनाय दैयाव लस जाखागोनबा हायाबो गोदोजोबो गाबोन आयौ गोदोजोबो नै अखा हानाय ना बेखायनो हाखर जाजोब्बाय खदालजों जावा ना माबाजों खन्थाजों खदालजों जावनाय जोब्बाय बिफां फिसाखायसो देबासै बारा आयौ बैथ' ओइयो गोसोमसोमखाना सनाखा बेफोरबायदि जानांगौलै गया सना जेबो खालामनो हाला दम गैला ओरै लाहरजोब बे आंनि बागानजोब बे गासिबो थाखा खि थाखालै भुटानाव हाजिरा होनायनि थाखाखौ मोनफिनगोन ना उनावहाय होमबालाय मोनफिनगोन उनाव सिन्था खालामनाङा गुलाजोबोबा फैसा लागोनलै अके आया आं बेखौ बोखाराखैमोन दे दहाय औ बैयावसो जायो एफा मोजां गया थाखा जाया जायो नामा एफा गिदिरा हाजिरा जावनायब्रा हाखरा थौले जादोंमोन खदालाबो रोङिया जाला जादों सिदा गय बिफां थाखासो ओरैनोबा थाखानि सायाव उन्दुनांगौ ओरैनोबा ना हेल' जायाखै दाबो ए
बिदाजोबबाय फैया फांसेल' नङा हलसेल बिदाथार मैदेर थाबायनायाव उदै नांलुंनायनि खेंख्रा जालांनायसै ना बेथ' जाम्बासो जागोन हिनजावफ्रानि खाथुमला जागोनसै दे फांसे गयलायबाय बाहाय मानो सिफायखो सिफायलाबायो जालालै जाफैनोसै आं बिदिखौ गाबोन गोदान होफिनगोन ना गोदान गायफिनगोन गाबोन फैस थ' होनबालाय नैबे लाइननिफ्रायनो गुदि थैयाखैमोनथ' थैया जायो नामा जाला बिदिनो बुखुलाजोबखायोलै गय थैनायनि जोंबायलै आसोला बुखुलाजोबबाय जाथायजोबला गासिबो फिथिंगोनलै होनो हालायबावालै बिसथा फाग्ला 20थाजों रुजुनो हाबावो बावनो ओरै 20थासो दंखायो थास' बिबार नागिरनानै लांसैलै थास' बिबार फेसबुक वाट्सआपआव थास' बिबारनि दावराव जागासिनो ओरै माने थारुन बागाना थारुन बागानबो दं नै नैबे जाबाय नै एसे बारा जायाखै नै जौबावनांगौ गदाय गायनाय नैबे सिगां नोंसिनियाव दा एवनांगौबा बाग्लिलायखागोन आरोना बेखौबा एवनांगौबा नैबे सिगांसिन गायनाय आबर बे आबर गुबै थास' बिबार बारबाय नै बारनैखाबावनो नुबावबा लाङोब्रा आङो बारनैल'खौ बोरै लांनांगौ दे थाबायलांलाय गाराव थाबायलांलाय नुयोबा लांनांगौ दे फांसेयावनो बारनै बारखादों नै गैदेराबा बारनैल'खौ बोरै लांनांगौ नुबा आं लांफैफिनगोन ना बेखौ थास' बिबारजों मैथाजों अमाजों खथ' गोथाव जायो हास्रि मोनामबाबो अरजायालै बाल गोथावफ्राव माबा आयौ हाइ फाइ जाबायलै थारुना सिथोबनै बिसोरो आग्ला जोंनिब्रा जोंनि सोरनि जानांगौ हाइ फाइलै थारुना नै ओरैजाय बारा जायासै बरिया जाबाय थारुन बागाना नै बावबो दंमोन थास' बिबारा नै बाहाय बारसे दंबावो बरिया लांफैनांगौलै र' सानब्रैसो थानानै बारसिगोन बुरजानो मना लाना फैखागोन आं जाय थाइनाया थाइग्रोथोंलै बारनाया बारग्रोथों थाइग्रोथों होनलांबाय थास'आ फिथाइ थाइनो आयौ बेफोरो खोब खोबखा नै हाइ फाइलै बरिया थारुन बियो भिडिअखौ थारुन बारियावनो फोजोबनाय जासिगोनलै लोगोफोर नायदोंबा एसे लाइक साबसक्राइब शेयार खालामना होदो एसे थाखाफोर बजाफोर मोनलाबायो खोमा इउटुबफ्राव फेसबुक पेजफ्राव मालायफ्रालाय बोरैथो जायो जोंहाबो
जानांगौब्रा गोरिब जिबन उफाय गैया मानिफ्राय फैसा मोनगोन बेखौनो होसोबायो नै हाय आं भिडिअखौ फोजोबनाय जासिगोनलै नैबे बुन्दु सासे बिथांखौ लेंबोफादा बेजों नङालै बारग्राया आं बेजों बारा दानिया आं भिडिअखौ फोजोबनाय जाबाय लोगोफोर बाय बाय था बाय बाय डेन्जार गाज्रि लामा बियो ना खुसिया दावखोबावोसो हादानावसो फैदोंलै लोगोफोर दा गोजान हादानाव हा थाफैनानै दसेयावैना नैलै गय बागानजों ओरै मानसिफोरनि